नै manialasबो हाय लोगोफोर गोजोन सानजौफु दिनैहाय आंनि ब्लगाव नोंथां बयखौबो बरायनाय थाबाय दिनैहायबो जोङो इउनिभारसिटियाव थांनो ओंखारबाय आरो सासे बिनानाव नेगासिनो दं आं बेयाव मा होनो प्रग्रामा एकदम हाखु दाखु जाब्रबबाय आरो एकदम रेडि जानानै नाबार फैबाय मैयाहाय मैयाहाय 28मोन दिनै 1 थारिख जाबाय मार्चनि मा होनोमोनलाय मैयाबो जों सेमिनाराव थांदों बेलासियाव ओमफ्राय दिनैहाय प्रग्राम दं आरो जोंहा गाबोनबो दं 2 थारिखआव दा दिनैनि ब्लगा माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो एकदम हाखु दाखु मोजाङै लाजोबनो हायाखै जानो हागौ थेवब्लाबो नायलांबाय थादो मैयाबो आङो भिडिअखौ हाखु दाखुजोंनो लालांजोबनो हायाखै लोगोफोर ओमफ्राय मा होनो दिनैहायनि ब्लगावनो आङो मैयानि लानाय ब्लगखौबो आं होदेरगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि मोनायाव माबायदि लाइट दंमोन मा दंमोन नायलांबाय थादो दख'ना फानदों जि मोजां मोजां वाटार साप्लाइ हग्रा ना बियो School household सफैबाय नै थाबायदों हाखु दाखुनो एकदम सफैलायबाय नै हाखु दाखुनो हागौ आंखौ जालायनाय प्रग्राम लाइफआव दंनानै मोनफैबाय नै इउनिभारसिटि सफैलायबाय जोंहा जि मानसिफोर मानसि जोबजोबो জনাইছে আজি বিশেষভাৱে আমাৰ SMDC আৰু SMCৰ সভাপতিসকল তথা इउनिभारसिटिनिफ्राय मोसानाय दिनै इउनिभारसिटियाव हाबग्राफोर नेपाल मोसासिगोन
एबार सावतालबो मोसासिगोन आदिबासि एसामिस मोसासिगोन एबार सिख्ला डान्स ग्रुपनि फ्राय मोसानो नागिरबाय नै गार'फोर मोसानो नागिरबाय नै जोंहा गाबोन फैबावनो नांगौ ना थाब फैफिनगोन दिनै प्रग्रामा जोबबाय लोगोफोर दिनैनिया जोङो मोननै मोसाखांना फैबाय ओमफ्राय दिनैहाय थांसै गाबोन दंबावो दा दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय